हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसे स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाबाय 6 शिड्युल टेटनि रिजाल्ट लोगोफोर माबोरै चेक खालामनांगौ। BTR टेटनि रिजाल्टआ डेटआ आउट जाबाय लोगोफोर। बेखौ सोर होदों जों नायलांगोन फारि फारि BTRनि। आरो बेजों लोगोसे 500 भेकेन्सियाबो फैगासिनो दं लोगोफोर। माबोरै चेक खालामनो, बेखौ माबोरै चेक खालामनानै नायनो आरो बेनि सायाव जोङो फैदो बिदिब्ला जोङो अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनि। बिदिबा जों लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। बेनिफ्राय जोङो एप्लिकेशन आईडी बा इउजार नेमखौ नैबेहाय होनांगोन। बेनि उनाव पासवर्डखौ बेहाय होनांगोन। आरो जायफोर बिथांमोना पासवर्डखौ बावबाय बिथांमोना बेहाय होनानै नैबेहाय फरवर्डआव होनांगोन। आरो जायफोरा बावाखै बेहाय इउजार नेमखौ नैबेहाय होदो, बेनिफ्राय पासवर्डखौ बेहाय होदो, ओमफ्राय लगिनखौ बेहाय थुना होबानो नोंथांमोननि रिजाल्टआ फैगोन। आरो जायफोरा बावबाय बिथांमोना बेहाय माबा मोनसे नाम्बार थुनायनि उनाव नैबेहाय फरवर्डआव होनानै अब्लानो नोंथांमोननि रिजाल्टखौ मोननो हागोन। जायफोर बिथांमोना लिरनो हादों बिथांमोना टेट पास जायोबानो साख्रिखौ मोननो हासिगोन। माखासे गोबां भेकेन्सि दङ BTRआव। आरो बेजों लोगोसे 5000 भेकेन्सियाबो फैगासिनो दं। बेबो एप्लाइ सोलिसिगोन नै जुन जुलाइआवनो। जुननि लास्ट नङाबा जुलाइआवनो एप्लाइआ सोलिगोन। नोंथांमोना प्रिपारेसन जादो। आसा खालामो नोंथांमोना 15 जुनाव रिजाल्टखौ मोननो हासिगोन BTR टेटनि। आरो रिजाल्टखौ मोनखांनाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन। बयनिसिमबो अल द बेस्ट। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। HS स्टुडिअ इउटुब चेनेलखौ बेफोरबायदि जबनि गोदान आपडेट मोननो थाखाय। आङो आरो BTR जबनि थाखाय माखासे हिस्ट्रि BTRनि माबायदि कुइसन लानानै फैगोन, BTRआव माबायदि कुइसन दानगोन आरो BTRआव मेइनलि बर'नि सायाव बर'खौ बेस खालामनानै माखासे कुइसन दानगोन। नोंथांमोना रेडि जादो। BTRनि जबनि सायाव आं सिलेबासखौ लानानै फैगोन, नोंथांमोननो क्लियार होगोन। दा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। एसेनोसै, गोजोन्थों लोगोफोर। आसा खालामो पास खालामनो हाथों बयबो। अल द बेस्ट। चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै हो लोगोफोर। नोंथांमोननि लोगोफोराबो जाहाथे बेफोरबायदि गोदान जबनि आपडेटखौ मोननो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, नमस्कार।